जोबोद गोजोननाय मोनदों गोजोन्थों रायजो नोंथांमोन बेयाव सासे मानसि फैब्ला बिराद मोजां मोनगौमोन आं नों फै नों सोरबा सासे फै नों फै ओरै गाखो ओरैजाय आखाइखौ गोलाव खालाम बिदि नङालै ओरैला बे जाबाय भारतनि गांसे मेप मेपानो दांबाय थायो नालाय फाग्ला फाग्ला मेपानो गोथांसो आंनिया ओरै दल'लाब्रा फाग्ला मेपखौ सोलायनांगोनलै मेपानो गोथांसो ओरै ला फाग्ला मेपानो उल्थां फाल्थां नायबाय थायो नामा ओइ आंखौ नायना एबारसो फाग्ला मेपखौ सोलायनांसिगोन जानाय ओइनि बायदि होनसै नै ओइ दै बस जानाय नंला मेपआ ओइ नों फै जानाय नङा मेपआ बिरबाय थायो केन्सेल मेपआ सोरबा एसे साफा फैबा मोजां जायो ओरै फै मेप बेखिनिया एसे ओरै जायो गोसोथोनाय दंना गैया जिर' बरिया दासो मोजां मोनसिनदों बे जाबाय गांसे भारतनि मेप नोंथांमोना जुदि भारतनि मेपखौ बदलायबा नुगोन बयनिख्रुइबो गोजौसिनाव दं जम्मु एन्ड काश्मीर दंफां लाइफां समायना समायना नाथाय दाख्लैबावै बारहुंखा फैनानै फांनैसो एसे दोलादों बेखिनियाव बेयाव गोबां दावबायारि थाङो थेमा थिदै बायदि बायदि बिनि उनाव नैखिनियाव दं भारतनि एसे गाहायाव कानपुर बे जाबाय कानपुर दाना कानपुरा मानि थाखाय मुंदांखा रायजो नोंथां फाग्ला गुर मेथाइ बेयाव गोबां गुर मेथाइ मोनो बिनि थाखाय कानपुरा मुंदांखा नैबे जाबाय नागपुरा मानि थाखाय मुंदांखा भिस्लिन बेयाव बिज्ला बुस्थुबो भिस्लिननि थाखाय मुंदांखा आनिफ्राय जम्मु एन्ड काश्मीराव गोबां उग्रबादिबो दङ उग्रबादि एक्सट्रिमिस्ट बिनि थाखाय जोबोद गिदिर गिदिर गंनै सिसि केमेरा बहायना दोनदों नाथाय बै सिसि केमेराया एसे आखला गाज्रि मोजां सिख्ला नुबाथाय एसे बोरैबा जायो बिनि उनाव फैनानै न'आव नैबे जाबाय मुगपुराव जोबोद गिदिर गंसे मिल बसायनानै दोनदों गासैबो बेसादखौ थुख्रा दलायनो हायो बिनि उनाव फैबाय नै जाबाय जोंहा गलाघाट बेजोंनो गासै भारतनि इन्डास्ट्रिफोरा बेजोंनो गासै थाङो सोमोन्दो दं बि बोरैबा जुदि जनांगौआ इन्डियानो सेफखा बिनि उनाव फैयै नै जाबाय कलकाताया मानि थाखाय बिख्यात कलकातायाव फाथो सोमो दैलाङाव गेसेव मोनामो बिनि थाखाय बेखौ होनो कलकाता फाथो गेसेव थायो बेयाव
बिनि उनाव मोनसे जायगा दंलै नोंथांमोना खोन्थाबा आंखौ होसोगारगोन होसोगोन ना होसोआ होसोबा दिगदार जागोन ना होसोमारा ना बै जायगाया जाबाय दुधनै दुधनै मानि थाखाय बिख्यात गाइखेर फैयै फैयै नै जाबाय मध्य प्रदेश जेथिंबो गेजेर ओरैबो गेजेर ओरैबो गेजेर बेयावनो भारतनि जेसेबां इन्डास्ट्रि दं बेयावनो दंजोबो गासिबो दाजेमा बेयावनो दंजोबो बेनि उनाव बोहैलांदों जोंहा गंगा दैमाया नै ओरै बोहैनायखौ थंब्ले गला लैथोआव मोनहैयो बिनि उनाव मोनसे डेन्जार जायगा होसोगारगोन सिगां होसोआना गिलायलांनांगौ बै जायगानि मुङानो जाबाय तिनसुकिया बेयाव केरासिननि थाखाय बिख्यात लिटार केरासिन कन्ट्रलनि ब्लेकनि गस बेखौनो बुङो तिनसुकिया दा गोसोथोनाय गैया होनदोंमोन ना गोसोथोनाय गैया होनदोंमोन नों साला मेन्डेलाजों मा खोन्थिनालाय नोंखौ नांला होनना गारजाखागोन थांदोलाय थांदो थेंक इउ सार गोजोननाय थाबाय गोसोथोनाया फैफादोबा गारना दासो मोनदोंना गोसोथोनाय गैया होनना लालाय गारजाखागोन जाबायना